खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 आगस्ट 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि जिंगाया बांगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोखौ दिनै गोबां गुलुं गुजुं मोनगोन, गुबुननि गोसोआव दुखु होफ्रांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। सांग्रां थानाया गाहाम, गोसोखौ हमथानायनि गोनांथि दङ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामफोराव गोग्लैलांनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन, नाथाय खहा खालामनो हानाय नङा। न'खराव एना एनि फैनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोबां हेंथा हेंथि फैगोन, गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गुबुनजों बाङाय बुंनायानो मोजां। सोरबा खाथि लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ, सांग्रां जानायनि गोनांथि दङ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोनि जिंगाया बांगोन, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोजोननायनि आंखाल जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोआ थगायनोबो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन, सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोलैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो मोजां। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन, गोजोननि आंखाल जागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन, समाजाव दिनै मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ, फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा, सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ, लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन, गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, नाथाय गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जानो हागोन, बयजोंबो अनसायजागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। माबा मोनसे मोजां खौरां
मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै दरसि दरसि मोनगोन आरो हारसिं हारसिं मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हानाय नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन नाथाय थार लोगोनि आंखाल जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबर नांगोन लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सुथुरा बांगोन सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा आरो गुबुनजों मान होजानायबो नङा बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव गोदान बोलो फैगोन जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ दिनै गोजोननायबो मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राबबो जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लोगोफोरनि हेफाजाब दिनै मोननो हागोन अब्लाबो गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां देहाया मोजाङै थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन मोननो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गोजोननि आंखाल जागोन जिंगाया बांगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि फैगोन अब्लाबो नाथाय मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गोसोनि साननायफोराबो देबार नांगोन गुबुननि अनसायनाय आरो हेफाजाब मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।